बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं दिनै नुजाफैदों बे बड'लेण्ड इंखं टिभिनि स्टुडिअ'आव माखासे आसामनि गिबि सिरियाव थानाय रादाब बिलाइफोरखौ लानानै आरो फरायनो लादों बिसोरनि गाहाय रादाबफोरखौ। गिबियावनो बड'लेण्डनि सानसेयारि बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइखौ बेहाय दङ सुबुं सानखो आयेन मानियैफोरा सोरखारि बिथांखिनि खाबु मोननाय नङा। साहा बागानिया हारि ट्राइबेल आरो एससिफोरा सुबुं सानखो आयेननि बाहेरायाव बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बेहाय बुंदोंबा गुवाहाटी जुन 19 सानैनिख्रुइ बांसिन गथ' गथाय थानाय सुबुंफोरा सोरखारि बिथांखिफोरखौ मोननाय नङा। सुबुं सानखो होबथानाय आयेनखौ मानियाब्ला मोनसेबो सोरखारि बिथांखि मोननाय नङा। बेनि थाखाय आसाम सोरखारा सुबुं सानखो आयेन लाबोगासिनो दं। सुबुं सानखो बांनाय एबा सुबुं सानखो बेफ्रुनायखौ होबथानो थाखाय आसाम सोरखारा मोनसे गोख्रों आयेन लाबोनो थियारि जादों। बेनि उनाव रादाब दङ बिटिसि खुंथाया बारग' एनडिएफबि सोद्रोमा आरो बर' लाइमोनफोरखौ पेरामिलिटारियाव थिसननायनि बागै सावरायदों। बे मोजां रादाब। गुवाहाटी जुन 19 दिनै गुवाहाटी नोगोरमानि उलुबारियाव थानाय आसाम पुलिसनि गाहाय मावख'आव बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बे एनडिएफबिनि आगु केडार आरो गुबुन लाइमोनफोरखौ बर' लाइमोनफोरखौ पारामिलिटारियाव थिसननायनि बाथ्रा गोथौयै सावरायदों। बेनि उनाव फैदों जे भेक्सिन सेन्टाराव थांना सावस्रि मावफारियाफोरखौ मदद खालामहैनो गिबि मन्थ्रिया बिजेपि एजिपि आरो इउपिपिएलनि सोद्रोमाफोरखौ खावलायदों। बे बङाइगाव जिल्लानि पातेलदहायाव इ रिक्सानि जाब्रबथायजों 7 जोखोम जादों होननानै गोब्राब जादों। 2 गोब्राब हालोदाव। गुबुन मोनसे रादाब आसामनि गासैबो सोरखारि मावख'फोरा 1 जुलाइनिफ्राय खुलिफिननांसिगोन। कभिडनि थाखाय जि लकडाउन होदों बे लकडाउननि थाखाय अफिसफोरा बन्द जानानै दंमोन। दा 1 जुलाइनिफ्राय खुलिफिनसिगोन। अदेबानि दाखालिनिफ्रायनो अफिसफोराव बे कभिड भेक्सिननि 2 द'ज लानायफोरा अफिसाव थांनानै खामानि मावहैनो हासिगोन बा मावनांगौ होननानै बिथोन होखानाय दङ। चिरांनि डिसि आरो बिजनीनि एमएलएआ माथावरि बायफ्लंनायखौ नायदिंहैदों। इउएनएन गुवाहाटी जुन 19 चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार साहा आरो 33 नं बिजनी बियाबनि एमएलए अजय कुमार रायआ शनिबारखालि 17 नं सुबाइजार बिटिसि बियाबनि बेन्दोंआव 2 नं सारापेट आरो खुज्राबगुरि गामियाव आइ दैमानि माथावरि बायफ्लंनायखौ नायदिंहैदों। मख'नो गोनांदि बै माथावरिया थांनाय 2020यावनो दैबानाजों बायफ्लंदोंमोन आरो बे समनिफ्रायनो खुंथाया जेबो राहा लायाखैमोन। बेखायनो आथिखालाव रायजो राजानि लुबैनाय बादियै एबा हांख्रायनाय बादियै बायफ्लंनाय माथावरिखौ फोथायफिननो थाखाय चिरांनि डिसिआ दिनै नायदिंहैदों। बेनिफ्राय इंखं बड'लेण्डआव दङ मोनसे रादाब कर'नाजों जिउ गोमाबाय फ्लाइं सिख मिल्खा सिंह। फ्लाइं सिख मिल्खा सिंहआ थैबाय। गुबुन मोनसे रादाब मिज'रामा 25 बोसोरनि उनाव सासे अलिम्पिक प्लेयार मोनदों। भारतनि हकी हानजाया 18थि एशियान गेम्सआव
पाकिस्तानखौ 2 गलजों फेजेननो हानानै ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। आरो गुबुन मोनसे रादाब, भारतनि फुटबल हानजानि केप्टेन सुनील छेत्रीया गावनि फुटबल गेलेमु केरियारखौ सिगां फारसे लांगासिनो थानो हादों। दिनै सानसेयारि बड'लेण्ड इंखंनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। बिनि उनाव जोङो लादों आखायाव आसामनि लिडिं पेपार दैलि रादाब बिलाइ, बे जाबाय अग्रदूत। बाहाय दङ 6 सप्ताहर भितৰত देशत कभिडर तृतीय ढौ एम्सर सञ्चालक एम्सनि जि सामलायगिरि बिथाङा बुंदों दि जे सांग्रां खालामदों बयखौबो 6 सप्ताहनि गेजेरावनो हादोराव भारतआव कभिडनि 3थि दोहौआ हाबफैगोन। बे सनाराम नाथ ड्रोन भुयालै 2021 विष्णु राभा बता सनाराम नाथ ड्रोन भुया बिथांनो 2021 मायथाइनि विष्णु राभा बान्थाखौ होनाय जादों। बिथाङा मामोन नाय गुवाहाटी 19 जून 1993 পৰা प्रति বছৰে 20 জনত অসম চৰকাৰে কলাগুৰু বিষ্ণু প্ৰসাদ ৰাভাৰ পুণ্যস্মৃতিত প্ৰদান কৰি অহা বিষ্ণু ৰাভা বঁটাৰ বাবে বিশিষ্ট চিত্ৰ ভাস্কৰ্য শিল্পী সোণাৰাম নাথ আৰু বিশিষ্ট লোকনৃত্য শিল্পী দ্ৰোণ ভূঞাক মনোনীত কৰা হৈছে। सानै मानसि सोनाराम नाथ आरो द्रोण भूया बिसोर सानैनो विष्णु राभा बान्थाखौ होनाय जागोन देग्लाय। गावे गावे খিলঞ্জীয়া ভারতীয় মূলৰ জনসংখ্যাৰ তথ্য সংগ্ৰহৰ ব্যৱস্থা ভৈয়াম জনজাতি আৰু পিছপৰা শ্ৰেণী বিভাগৰ জাননী উপায়ুক্ত সকললৈ 33টা সম্প্ৰদায়ৰ জৰীপৰ নিৰ্দেশ 33 जे हारि दङ बिसोरनि सुबुं सानखो खामानिखौ मावनो बिथोन होदों। दा बेहाय बुंदों मा बे साहा बागाननि मानसि इनिफ्राय भैयाम अर्थात शिड्युल ट्राइब शिड्युल कास्ट बिसोरो सरकारनि बे बिथोननिफ्राय बा बे आयेननिफ्राय बारग'नो हागोन। ओरै बुंदों गुवाहाटी 19 जून विभिन्न जाति जनगोष्ठी सम्प्रदायर बागभूमि অসম गाँव प्रधान राज्यखনত কত কিমান কি সম্প্ৰদায়ৰ লোক আছে তাৰ কোনো তথ্য চৰকাৰৰ হাতত নাই। তাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত ভৈয়াম জনজাতি আৰু পিছপৰা শ্ৰেণী কল্যাণ বিভাগে সকলো জিলাৰ উপায়ুক্তলৈ এই সম্পৰ্কত তথ্য সংগ্ৰহৰ জাননী জাৰি কৰিছে। যে ববি জাতিया बेसेबां सुबुं अनजिमा दङ बिनि तदबिर आसाम सरकारनि आखायाव गैया, खारिया आखायाव गैया। एखायनो एबार आलादाथारै जर'खायै बेखौ सानख'नो लानाय जादों। मानोना सुबुं सानखोखौ सुबुं बेरफ्रुनायखौ होबथाथारनांगौ। 1 जुलाइर পৰা স্বাভাৱিক হ'ব सरकारि कार्यालय घोषणा मुख्यमंत्री 1 जुलाइनिफ्राय जोंनि अफिसफ्रा खुलिगोन। बेखौ जोङो सानसेयारि बड'लेण्ड इंखङावबो फरायबाय मोनबाय। बिनि उनाव फैबाय बिनस्त नकराखै अर्थनैतिक काम काज चलाय যাব লাগিব शर्मा डक्टर हिमंत बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रिया बे मोनसे खोथाखौ बुंदों मा परिबेश बा आबहावाखौ गुबुंले एबा नस्त खालामा हलासिनो रांखान्थिनि हाबाफारिफोरखौ सालायलांबाय थानांगोन। दा रांखान्थि बांहोनांगौ होननानै दंफांफोरखौ दानग्लुंबा हाजो जावखानानै बेहाय खैला दिहुनोब्ला बे आबहावाखौ थिग लाखिया, आबहावा बेरेखा बियो। नैबे खोथाखौनो मिन खालामदों। बिनि उनाव दङ কংগ্ৰেছৰ আৰু বহু বিধায়কে যোগদান কৰিব বিজেপিত দাবী ৰঞ্জিত দাসৰ। आसामनि बिजेपि हानजानि राज्यिक जे आफादगिरि बिथां रन्जित दासआ बुंदों जे थाबैनो कंग्रेसनि आरो गुबुन
दोलोनि बिधायकफोरा एमएलएफोरा थाबैनो बिजेपियाव योगदान खालामगोन। बिनि उनाव एसआई निजुक्ति केलेंकारि एएसपी प्रशांत दत्तक निलपन এই যে एसआई सोसननायाव केलेंकारि जादों बे केलेंकारिनि सासे दायनिगिरि मैखोम दायनिगिरिया जाबाय एएसपी प्रशांत दत्त बेखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय। बिनि उनाव दङ जोंनि आखायाव रादाब दङ दरिद्रतारे सहबास्थान नगावर 42 खन साहा बागिचार श्रमिकर 42 साहा बागाननि मावथिफोरा लेबारफोरा उखैनाय गांनाय उखैनाय एबा आंखालजों सहबास्थान बा माने कोएक्जिस्टेंट जानांगासिनो दङ। बिनिफ्राय फैबाय भ्राम्यमाणर साम्प्रतिक अबस्थाय अत्यंत बेथित करिसे मक कृष्ण राया बुंदों मा जोंनि आसामनि जि थिएटार जगत बे थिएटार जगता नैबे कोविड हालोदनि थाखाय जोबोद गाज्रि हालोदाव गोग्लैदों आरो बेखौ रैखा खालामनाया गाहाम। बिनि उनाव दङ कसुगाव बन विभाग एसएस बीर यौथ अभियानत हातीर दादह एजनक आटक मैदेर हाथाइजों सासे सिखाव फलानखौ हमनो हादों। बे बिनिफ्राय दङ एडिटरियेलाव एहाय दा परीक्षा अबिहने आनजादफोरखौ बातिल खालामबाय कैंसेल खालामबाय मेट्रिक आनजाद आरो हायर सेकेंडारि आनजादखौ बे आनजादखौ लायाखिसै जेला मा जागोन फरायसाफोरनि जिउआ माबा मोनसे राहा दिहुननांगोन बेबादि आरो। बिनिफ्राय मोनसे रादाब होदोंबा भुटानर शिशु शिकोआ হয় चरित्र और शिष्टाचार आदिपाठ सामाजिक सचेतनता और दायबद्धतार लगते धर्म अधर्मर गियान भुटानाव उन्दै गथ'फोरखौ आखु आरो आब्रुथि गोनां आसारखान्थि फोरोंनाय जायो लोगोसे ससियेल कन्सियासनेस आरो रेसपन्सिबिलिटी आरोबाव धोरोम अधोरोमनि गियानबो होनाय जायो। धोरोमनि गियान अधोरोमखौ माखौ बुङो जेखौ मावनाङा बेखौ गारनो थोनो आरो धोरोमखौ लानो थोनो। जे इहाय अन्तिम सांग्रिलार अलौकिक नदी जागिमिनसु सांग्रिलायाव मोनसे गोमोथाव दैमा दङ जायनि मुङा जागिमिनसु बेखौ नोंथांमोना दिनैनि अग्रदूत रादाब बिलाइखौ फरायबा मोनथिनो हागोन। बेनि उनाव दङ जोङो मोनदों खेलानि रादाब निउजिलेंडर विरुद्धे भारतर दृढ़ आरम्भनि निउजिलेंड जायखौ किवी होननानै बुङो आरो जोंनि भारतनि गेजेराव क्रिकेट खेला सोलिदों आरो बेहाय भारतआ जि जुरिनाय बे जुरिनाया गोख्रों होननानै बुंदों। हांगेरी लोगो ड्र खेलिले फ्रान्से विश्व चेम्पियन अफ एक्सप्रेस खालामदों जे हांगेरीजों फ्रान्सआ गेलेनायाव ड्र खालामदों। स्कटलैंडर विरुद्धे ड्र खेलि आखाहत इंग्लैंडआबो स्कटलैंडजों गेलेनायाव ड्र जादों। बिनिफ्राय बीटीआर कृषि खंडत आधुनिक कृषि प्रजुक्ति और जैविक कृषि गुरुत्व बीटीआर जे आबादखौ जौगाहोनो थाखाय डेभेलप टेक्नोलॉजी आरो जे अर्गेनिक होननाय केमिकल नङा अर्गेनिक बेखौ बाहायनायनि बेलायाव नारसिनथाय होदों। तामुलपुर कृषक जान्त्रिकरण केन्द्र उद्बोधन
सरायघाटर बाली सापड़ित आजियो प्रतिध्वनि है विष्णु राभार पदध्वनि सरायघाटनि बालायाव दिनैबो विष्णु राभानि आगान खोनानो मोनो आगाननि सोदोब खोनानो मोनो बे जाबाय दा जोङो बे रादाब बिलाइयानो जाबाय अखमिया प्रतिदिन बेहाय होदों मा विद्युत बिल अनादय विद्युत बिल मोब्लिब गोहोनि जे बिल दाम बेखौ होआखै बेजर नाकतै खर अजानि गन्थङावनो खुरु मानो होनब्ला सरकारि बिभागै दियानाय 106 कौटि मासुल सरकारि बिफानफोराबो इलेक्ट्रिसिटिखौ बायनांगौ नालाय गोबां सरकारि बिफानफोरा इलेक्ट्रिसिटिनो गावसोर बाहायनाय मोब्लिब गोहोनि जे बिल 106 कौटिखौनो होआखै मेट्रिक उच्चतर माध्यमिक परीक्षार्थीर विकल्प मूल्यायन डॉक्टर अलक बुरागोहाय डॉक्टर दीपक कुमार शर्मार अध्यक्षता दुखन समिति गठन मोननै कमिटि दानाय जादों मेट्रिक आनजादनि आरो हायर सेकेन्डारि आनजादनि रिजाल्टखौ माब्रै बानायनाय जागोन माब्रै नम्बरफोरखौ थिक खालामनाय जागोन बिनि थाखाय दा हेडफोरा जाबाय मोनसेनिया मेट्रिकनिया डॉक्टर अलक बुरागोहाय आरो मोनसेना डॉक्टर दीपक कुमार शर्मा बेनिफ्राय चरम हताशात परीक्षार्थी शिक्षक अभिभावक असंतुष्टि आनजाद कैंसेल खालामनायाव बन्द खालामनायाव गोबां फरायसाफोरा स्पेशली जरखायै मोजांथार फरायनायाव मोजांथार गथ'फोरा आरो बिसोरनि बिमा बिफाफोरा जोबोद खुसि जायै फोरमायदों अखम विज्ञान प्रजुक्ति विश्वविद्यालय उपाचार्य धीराज बरार बियोग उत्तर पूर्व कोयला क्षेत्र मुकलिर बाबे अहा माहत दिल्लीत हब बैठक जोंनि सा सानजानि खैला जि माबा खुलिफोर बै खैला खुलिफोरखौ बन्द खालामनानै दोनदोंना दा बेखौ खुलिफिननायनि थाखाय जरखायै मार्गेरिटा आरो जे बेखौ खुलिफिननायनि थाखाय फैगौ मासाव दिल्लीयाव मोनसे मिटिं जागोन चंद्रपुर कलंगर बुरगल जाहाज चंद्रपुराव गुवाहाटीनि खाथि चंद्रपुराव कलं दैमायाव जाहाज गोदोदों आरो बिनि दायाव जल परिवहननि वाटर ट्रान्सपोर्ट बिनि सासनि साख्रियाफोरखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों बिनि उनाव दङ दक्षिण कोरिया मुबिन राभार कार्टुन प्रदर्शन खोला कोरियायाव आसामनि मुबिन राभानि कार्टुनखौ दिन्थिनाय जादों बिनिफ्राय जोंनाव दङ मोनसे रादाब बियो श्रद्धा पानबाजार साहित्य होननाय बेखौ नोंथांमोना रादाब बिलाइयाव फरायबा मोनसिगोन अखमिया प्रतिदिन बिनि उनाव जोङो फरायनो थांगासिनो दङ आमार अखम बे आमार अखमाव दिनैनि बिलाइयाव होदों पास कन फेल कन मेधावी शिक्षार्थीर दुई स्वप्न विशेषज्ञ समिति गठन 7 दिनर प्रतिवेदन बे जे डॉक्टर शर्मा मोनखौ लानानै प्रदीप कुमार शर्मा मोनखौ लानानै जे माबा बानायदों कमिटि बानायदों बे कमिटिया 7 साननि गेजेरावनो रेबसुं होगोन थेवब्लाबो फरायसाफोरा सिन्था खालामदों बिमा बिफाफोरा सिन्था खालामदों
मास्टारफोराबो सिन्था खालामदों सोर पास सोर फेल सोर पास सोर फेल आरो ब्रिलियेन्ट फरायसाफोरा मा जागोन बिसोरबा माबायदि नम्बर मोनगोन बेनिफ्राय भेक्सिन उभयनिधि कर्मचारी अफिसियेलि जाबोलि निर्देश आसाम सरकारनि थोंजोंनिफ्राय सावस्रि बिफाननिफ्राय बुंदों जे भेक्सिना दा एभेलेबलसै उसिफावलायनाय होमबा भेक्सिनखौ ला आरो अफिसाव थां खामानि मावहै बिनि उनाव फैबाय रास्ता 2 যুৱতীক আটক কৰাৰ চক্ৰ বিষয়াই কাছৰত কারফিউ ভংগৰ অভিযোগত আৰক্ষীৰ মাৰধৰ যুৱকৰ মৃত্যু কারফিউ सिफायनायनि दायाव पुलिसफोरा सोरखौबा बुग्लुं सुग्लुं खालामदों आरो सासे सेंग्रा थैदों रास्ता 2 যুৱতীক আটক কৰাৰ चक्र বিষয়াই सार्कल अफिसारा सानै सिख्लाखौ लामायावनो हान्थु खरायहोदों बे कारफिउ सिफायनायनि दायाव बेनिफ्राय मोनसे रादाब बे जाबाय गुवाहाटीर बहु अभिजात प्रतिष्ठाने चुरी करे विद्युत अभियोग शक्तिमंत्री जोंनि जे मोब्लिब गोहोनि मन्त्री बिथाङा फोसावदों बुंफुंनांगौ जादों जे गुवाहाटीनि गोबां अभिजात बा स्टेन्डार्ड बा हाई प्रफाइलनि बे आफादफोरा इलेक्ट्रिसिटी मोब्लिब गोहो खावनानै सुयो बेनिफ्राय জামুগুৰি হাটত দুষ্কৃতিকাৰীয়ে বিডি নিধন কৰিলে 50 টাকাই হা सोर अन्नाय खान्नाय गैयि खास्रि बिस्रियै फुथारदों 50 हांसो जामुगुरि हाटआव अना खाना हलासिनो सोर बिदि मावनो हायो बेखौ बुंदों आरो बिनिफ्राय आमार अखमाव आरो रादाब मोनसे दङ बे जाबाय क'क्राझार नारकीय काण्ड दक्षिक शास्तिर दाबि तामुलपुरत एबसुर प्रतिबाद क'क्राझारनि जे अभायकुटिनि गाज्रि जाथाय आरो गुबुननिबो बेखौ बिनि बेरेखायै दाय दोषिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै आरो थाबैनो साजा होनांगौ होननानै एबसुआ तामुलपुराव गयबारियाव धरना होदों प्रटेस्ट खालामदों बेखिनियानो आमार अखमनिफ्राय बिनिफ्राय दा फैदिनै जोङो गांसे इंराजि रादाब बिलाइ दा सेन्टिनेल बेहाय Every YouTube don't want to help Videsh if citizens spread militancy. बेखौ जोङो गुवारै फरायबासो हमनो हागोन मा एफबी इउटिउब don't want to help Videsh बांलादेशारि if citizens spread militancy. जुदि नोगोरारिफोरा थिउरिया उग्रपन्थी हाबाफारिखौ फोसावोबा सारफ्रावोबा दा बेहाय नों inoculating 90 lakh people a month is our target. Government offices to function normally from July 1. बेनिफ्राय frequent earthquake in Assam experts views on tremors. ओइ दाखालिनि जे 6 पॉइंट रिक्टर स्केलनि बांग्रिं मावनाय बिनि उनाव आरो 4 पॉइंट सारि पॉइंटनि रिक्टर स्केलाव बे माबा मोननाय बेबायदि बांग्रिं आसामाव मावगासिनो दङ दासिम खनदसो जाबाय Equity cult spreads from Assam to Andhra Pradesh.
बेनिफ्राय 2 panels formed for modality preparation बेनिफ्राय होनदों जे country lost a colossal sportsperson Modi मिल्खा सिंहनि थैनायाव नरेंद्र मोदीआ दुखु फोरमायनानै नैबे बिबुंथिखौ होदों मन्तब्यखौ होदों opinion बानबुंथि country lost a colossal sportsperson बिराद गोख्रों सासे गेलेग्रा भारतआ जोंनि हादोरा खोमानांबाय बेनिफ्राय दङ रादाबा 300 million shots done Biden declares summer of joy Kim Jong-un vows to overcome all difficulties North Koreaनि सा कोरियानि सासनगिरि किम जं उनआ दुथाङै बुंदों जे गासिबो खैफोद आफोद एबा आंखालफोरखौनो सुस्रांनो समायखिरा लादों Kolkata AC snaps Mamata government on post-poll violence बे वेस्ट बेंगलनि रादाब ममता बेनार्जीजों सोमोन्दो थानाय बेनिफ्राय बे सेन्टिनेलनि एडिटरियेलाव दङ मोनसे लिरनाय एडिटरियेल बे जाबाय द टू चाइल्ड नर्म फरायबा नोंथांमोना मिथिगोन आरो मोजां मोनगोन NEP 2020 एन्ड हायर एजुकेशन निउ एजुकेशन पलिसि 2020 नि आरो हायर एजुकेशन बेनि सोमोन्दै लिरदों डक्टर शिखा ज्योति डेकाया बेखौ फरायनो गोनांथार मिथिनो मोनगोन जे निउ एजुकेशन पलिसिया भारतनि जि माबा सोलोंथाइनि दावगानाय बेखौ गोजौआव लांनो हागोन ना हाया बेखिनियानो सेन्टिनेलनिफ्राय दोनबाय दानिया बांला रादाब बिलाइ যুগ সংঘ बेहाय होनदोंमा सोमबार থেকে दिने 3 लाख टीका व्यापक प्रस्तुति राज्य आसाम राज्योआव सानसेयावनो फैगौ समबारनिफ्राय सानफ्रोमबो 3 लाख कोटी वैक्सीन होनायनि टारगेट लादों खोथा बुंदों सरकारा 1.5 मासर मध्य आसे कोरोना तृतीय ढौ बेखौ मोनखांबाय जोङो सब नय बासाय करा किसु सरकारि प्रकल्प जनसंख्या नीति मुख्यमंत्री ते रूपज्योति नांलायखौ बिनि उनाव दङ मोदीर विकल्प ममताय मा खोथा बुंदों सोरबा बुंदों जे नरेंद्र मोदीनि जायगायाव बा बिनि सोलायै फैगौ जि मिरु सरकार बाहाय माबाया फैगोन ममता बेनार्जीयानो साबसिन बिजाथि बिदि होनना बुंदों सारदा मामलाय 8 बছর পর জামিন এখনো মুক্তি পাচ্ছেন না देवजानीयाबो सारदा मामलायाव गोग्लैदोंमोन आरो बे जेल जानानै दंमोन 8 बोसोर दाबो नाथाय जामिन मोनथ'वाखै बेखौ जों मोनबाय बेनि उनाव मोनसे रादाब फ्रांस के आटके यूरो कपे समक हांगेरि फ्रांस को होबथानानै हांगेरिया आवगायदों आरो बियो सोमोनांथाव हांगेरि बादिया फ्रांस को फेजेनदों बे जुग संघनिफ्राय बेयो दानिया जोङो थांनोसै दैनिक जनमभूमि बेहाय दङ रादाब परीक्षा बातिलर पाछते शिक्षा विभागৰ तत्परता डॉक्टर अलक बुरागोहांर अध्यक्षतात मेट्रिक और दीपक कुमार शर्मार अध्यक्षतात हायर सेकेंडारी कमिटी मेट्रिक आनजादनि कमिटिया मेट्रिक आनजादनि रिजाल्टनि जे कमिटी बे कमिटिया जाबाय दैदेनगिरिया डॉक्टर अलक बुरागोहां और हायर सेकेंडारिना जाबाय डॉक्टर दीपक कुमार शर्मा
दा बिथांमोना 7 साननि गेजेरावनो रिपर्ट बा रेबसुंथाय होनांगौ। मूल्यायन पद्धति निर्णयर बाबे दुखन कमिटि गठन होनदों। बिनिफ्राय जुलाई पर्यन्त बंद हो থাকিব सिलिं बे जे सिलिं आईन बंद हो आछे ठेकेदारर बिल परिषद केंद्रीय आसनेर आबंटित धनर वितरण जे ठेकेदारनि बिल होनाया बंद जानानै दङ। इनिफ्राय मिरु सरकारनि जेफोर आसनिफोराव थाखा हरनायाबो बंद जानानै दङ। दा पुजिर अभाबर बाबै विभागসমূहे बाजेट धार्य करानाय पुजिनि आंखालावनो बे बिफानफोरा बे डिपार्टमेन्टफोरा बाजेट खालामाखै। पूर्णांग बाजेटर पाछलके विभिन्न विभागत अनादाय दिबलगिया पुंजी धार्जन करिब। आसाम सरकारा फैगौ एसेम्बलियाव कमप्लीट बाजेट बानायगोन आरो बेखौ बानायखांनायनि उनावसो डिपार्टमेन्टफोराव पुंजिखौ फान्डखौ धार्य खालामगोन। होनदोंबा जुलाई पर्यन्त बंद हो থাকিব सिलिं। बेनिखायनो फैगौ जुलाई दानसिम सिलिंआ बंद जानानै थागोन। इनिफ्राय मोनसे रादाब मा निजे पढ़ा विद्यालय उपस्थित हो आबेगिक शिक्षा मंत्री रनस पेगुआ आरो डॉक्टर रनस पेगु बिथाङा आबेगिक जादों नस्टालजिया गाव फरायनाय स्कुलाव हाजिर जाहैनानै। बेहाय जों रादाबखौ मोनदों एकत्रीकरण करा हब राज्यर विद्यालयসমূह आरो दा रादाबाव बुंदों जे गंफ्रामबो हाई स्कुलखौनो हायर सेकेन्डारियाव माबा डेभेलप खालामगोन बा सोलायगोन महर सोलायगोन। बिनिफ्राय दङ खेलानि रादाब स्कटलैंडर बिरुद्धे ड्र खेलेले इंग्लैंडा स्कटलैंडनि बेरेखायै ड्र से गेलेदों गल सोनो हायाखै। दा बान थिएटार डिसिल टाइक्वांडोर प्रशिक्षण ग्रैंड मास्टर लुथ्रे लोहारर प्रलक प्राप्तित म्रियमान तेजपुर बाखै। तेजपुरनि मानसि बिथां लुथ्रे लोहारा बिथाङा बान थिएटाराव मा टाइक्वांड फोरोंदोंमोन। बिथांनि थैनायाव तेजपुरनि मानसिफ्रा इनायनो दुखु मोनदों बेखौ फोरमायदों आरो। बिनि उनाव मोनसे रादाब दङ। बे रादाबा जाबाय जे रिपुन बरार बाखगृह जरुरी बैठक कांग्रेसनि रूपज्योति कुर्मीया हानजा गारनायनि उनावनो कांग्रेसनिफ्राय रिजिगनेशन होनायनि उनावनो रिपुन बरानि न'आव कांग्रेसनि बिराद इमारजेन्सि मीटिं जादोंमोन। अंख लले केइबाजन ज्येष्ठ बिखय गोबाङानो बेहाय बाहागो लादोंमोन। विशिष्ट विज्ञानी डॉक्टर धीराज बरार देहाबखान आसामनि सासे साइन्टिस्ट बिराद साइन्टिस्ट डॉक्टर धीराज बरा बिथाङाबो रुंसारि जालांबाय। आसामा खहा जालायबाय। बिनिफ्राय आचार प्रतिक्रिया मोनसे आफाद फरायसानि समस्तिर उन्नयनकै नाटकबाजी करात बेसि पाकट आसिल रूपज्योति। मा बुंदों रूपज्योतिखौ सोंखारिनानै बियो नाटकबाजी खालामनायावसो जोबोद एक्सपार्टमोन समस्तिखौ फोजौनायाव नङा बा डेभेलप खालामनायाव नङा। बयहाबो थायो सिङाव दायफोरदो सायाव मोजांबाबो सिङाव गाज्रिया गोबांहा एफा एनै थायो सोरहाबा बुरजा थायो। बेनिफ्राय सुइजारलैंडर बेंगलर भारतीय जमा धन प्रसंग सुइजारलैंडनि बायदि बायदि बेंकफोराव भारतारि मानसिफोरनि थाखा दोननायनि अनजिमाया जोबोद बांदों देग्लाय। बेखिनियानो दैनिक जनमभूमिनिफ्राय दा जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक अखम। बेहाय दङ
অধিক লিঙ্গ অসমতার দিশে অসম हौवा मानसिनि सानथाय आरो हिन्जाव मानसिनि अनजिमा हौवानि अनजिमा हिन्जावनि अनजिमा बे गोरोबिया बांनायनिफ्राय बांबोदों। आगोलावथ' हौवाफोरा बांसिनमोन हिन्जावफोरा खममोन। दा ओरै बुंदों प्रति 1000 पुत्र सन्ताननि बिपरीते कन्यार संख्या 900 तिनिलै ह्राग। मानसिफ्रा ओरैबादि फिसा हौवाल' लुबैयो फिसा हिन्जाव लुबैबाङा। जायनि थाखाय दा ओरैबादि हालोद जादों जे आथिखाल 1000 हौवा फिसानि उल्थायै 903ल' हिन्जाव फिसा। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय सान्ध्य आइনৰ মাজতে নলবাৰীত ৰাজহুৱা অনুষ্ঠান মন্ত্ৰী অজন্তা নেওগৰ। ओरैहाय কারফিউ सोलिगासिनो दङ। गुबुनफोरा दाय नाङो नाथाय मन्त्रि एमएलएफोरा दाय नाङा। नलबारियाव बे কারফিউनि समावनो मन्त्रि अजन्ता नेवगा मोनसे गिदिर मेल लेंदोंमोन बा गिदिर मेलाव बाहागो लादोंमोन। बेनिफ्राय दङ অসম কৃষি বিশ্ববিদ্যালয় পৰিদৰ্শন শিক্ষামন্ত্ৰী ৰণোজ পেগুৰ। ৰাষ্ট্ৰীয় শিক্ষানীতিৰ সৈতে ৰজিতা খুৱাই অসমৰ কৃষি শিক্ষাক আগুৱাই নিব লাগিব। बिथाङा बुंदोंमोन रणोज पेगुआ बे आसाम कृषि विश्वविद्यालयाव थांनानै जे जोंनि जे गोदान एजुकेशन पलिसि NEP निउ एजुकेशन पलिसि बेजों खाबजाहोनानै आसामनि जे आबादारि सोलोंथाइ बेखौ आवगायनानै लांनाय जागोन। 43 বছৰ পাছত ললে হাইস্কুল শিক্ষান্ত উত্তীৰ্ণ প্ৰমাণপত্ৰ। শংকৰদেৱ সেমিনাৰী পৰিদৰ্শন প্ৰাক্তন ছাত্ৰ শিক্ষামন্ত্ৰী ৰণোজ পেগুৰ। एसे बोसोरा बिथाङा मेट्रिक पास जानायनि माबाखौनो सार्टिफिकेटखौनो लायाखैमोन नामा? 43 বছৰ पाছত लले हाईस्कुल शिक्षान्तत उत्तीर्ण प्रमाणपत्र। बिनिफ्राय रादाब मोनसे बे रादाबा जाबाय मंगलदैर विभिन्न स्थानाव सुलायर घाटी उच्छेद। बेनिफ्राय कर'ना विश्व प्रभाव पेलाब कर'नार डेल्टा हसे विश्व स्वास्थ्य संस्थार मुख्य विज्ञानी सौम्य स्वामीनाथনৰ आशंका। पश्चिमबंगर निर्वाचनोत्तर हिंसार तदন্ত कमिटी गठনৰ निर्देश आदालतर। बेंगलनि आदालता सोनाब बेंगलाव इलेक्शननि उनाव जेफोर हिंसानि बुथारलायनाय नांलाय खमलाय इनिफ्राय न' सावनाय खामानि जाथाय जादोंमोन बिनि तदন্ত खालामनो थाखाय कर्टआ अर्डार होदों। राष्ट्रसंघत म्यानमार सामरिक शासকৰ বিৰুদ্ধে प्रस्ताव गृहीत। इउएनअआव म्यानमार ब्रह्मदेशनि जे आर्मी सरकार बिनि बेरेखायै मोनसे थांखि नाजावनाय जादों। मानोना राष्ट्रसंघआ बैखौबो नायनांगौ आरो म्यानमाराव साधारन रायजो राजाफोरखौ जोबोद खस्थ' होदों आरो दासिम बेसेबा रोजा मानसि गावथारबाय। 1000निबो बांसिन मानसि गावथारबाय आरो गोबाङा भारतफोराव खारखोमानानै दंफैयो। दा दिनैनि रादाब बिलाइनि जे रादाब फरायनाय बे एसेनोसै। बेनिखायनो आं जोबथारनायाव नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो साबायखर बावनानै आंनि फरायनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।